हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै एसे देलायदों आङो माने जोंहा डिपार्टमेन्टनि फ्रेशार्स दङ दिनै केमिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बिनिनो आं एसे देलायदों आरोना ओमफ्राय बे भिडिअखौहाय आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो लुबैनानै भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांबाय थाबानो जाबाय मेकआप फुनदों आं एसे ओमफ्राय मेकआप फुननायनि जेबो सेन्स गैया माबायदि फुननांगौ माबायदि फुननाङा बेफोरनि जेबो आइडिया गैया आंनावहाय आं हारसिं बिदिनो फुनलाबायबाय ड्रेसनिबो जेबो सेन्स गैया दे आंनावहाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे बाग्रांसि बिहुबो मोसानाय लांनो होनो दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था दे नै बिथांजोआ साथाजों खोबथेनानै लादों बिराद समायना बिथांजोआ नाहरनो हागोन ना बिथांजो बिराद लाजिलै आंना लोगोफोरा अब्ला लोगोफोर नै बेनो जोंनि केमिस्ट्रि डिपार्टमेन्टनि फ्रेशार्स जागोना हला बेबायदि डेक'रेट खालामदों ओमफ्राय बियो जोंनि फार्स्ट सेमिस्टारनि गोजा ओमफ्राय बेयावहाय नै फट' सेसननि थाखायबो खालामदों फट' सेसन हो रही है बिराद मोजां नुबायलै pretty nice pretty दसे उनावनो जोंहा बे प्रग्रामा जागायबाय बेवहायनो जोंनि HOD सारा एसे स्पिच होबाय आरोना दसे उनावहाय जोंनो लान्च पेकेट होबाय बे लान्च पेकेटाव दं नै चिकेन फ्राइड राइस नारें थाइबें सामब्राम बिथांमोना फ्रेशार्स हेलौ बे जाबाय जोंनि फार्स्ट सेमिस्टारनि गार्लस बिथांमोना बिराद मोजां मोसादों दे ओमफ्राय बे गानखौ होबाथ' कपिराइट फैयो नालाय बेनिखायनो आङो भइस डाबिं होबाय आरो बे मिउजिकखौहाय होफैयासै दे नै जोंनि आब' सिनियर बिथांमोना मोसाबाय बायदेमलाय सिदेमलायनो आं गानखौहाय होनो हायासै कपिराइट फैगोन ना नङाबा
मोसाबाय जोंनि सिनियर्स आदा आब'मोन वाव बिराद मोजां जादोंमोन आरोना खिन्थु आफसोस नोंथांमोना मिउजिकजों मोसानो मोनासै माने नुनो मोनासै आंनि खुगाजोंसो नुनो मोनबाय मोजां मोसादों ओमफ्राय बे जाबाय जोंनि मोसानाय नोंथांमोना बे मोसानायखौ नुखाबाय जानांगौ मानोना आङो बेखौहाय आपल'ड होखादों मिउजिकजों लोगोसे नोंथांमोना सोरबा नायहैयाखैबा नायहैदो माबादै मोनदों कमेन्टफोराव खोन्थाहरला बायदो बे जाहैबाय आं जेरावहाय आङो सानै सेंग्रा लायनांदों मेथाइ खनै लायनांदों आरोना जिहेतु आङो सिंगिङा आंनि हबि होननानै खोन्थादोंमोन ओमफ्राय खिन्थु आङो सिंगिङा आंनि हबि होननानै खोन्थादोंब्लाबो आं जेब्ला हारसिं थायो अब्लासो आङो सिंगिं खालामनो मोजां मोनो बेबायदि होनना खोन्थाखादों आरो ओमफ्राय मेथाइ खनै आङो सानै सेंग्रा लायनांबाय ओमफ्राय खनबाय बेनो जाहैबाय एसे खननानै होनोसै आङो Darling, you look perfect tonight 'Cause we were just kids when we fell in love Not knowing what it was I will not give you up this time लोगोफोर ओमफ्राय आङो ना एक्टिभिटि खालामनो होनाया आंखौ बे मोनसे एक्टिंखौनो खालामनो होबाय थाबाय दाख्लैबो बर' फ्रेसार्सआवहाय बेखौनो खालामनांबाय ओमफ्रायो बे केमिस्ट्रि डिपार्टमेन्टनियावबो बिदिनो खालामनांबाय ओमफ्रायो बेनि सिगांनो मोनसे इन्ट्रडाक्सन जादोंमोन जेरावहाय जोंनि केमिस्ट्रिनि साराबो आंखौहाय बे मोनसे टपिकखौनो खालामहोबाय आरोना स्टेटासफोराव नुदोंमोन खोमा ओंखायनो खालामहोदों सेम सिटुएसन नैबे एक्टिङा जाबाय सारा एसे सिगां खालामनो होदोंमोन दे इन्ट्रडाक्सन बे मोनसे इन्ट्रडाक्सन दङ मोनसे आइस ब्रेकिं दङ नालाय इन्ट्रडाक्सनाव आंखौहाय खालामनो होदोंमोन आरो सारा आंनि स्टेटासफोरावहाय नुदोंमोन खोमा बेनिखायनो बिदि खालामनो होदोंमोन आंखौहाय ओमफ्राय खालामबाय आङो तुम्हें तो कभी बोला नहीं था कि मेरा दूसरा और गर्लफ्रेंड है तो मैं कौन हूँ रिप्लाई क्यों गर्लफ्रेंड लिया मुझे पता चल गया ये मेरा गर्लफ्रेंड बैठे रहते और मुझे बैठा दिया मैं क्या कर रहा थी तुम लोगों को मैं बददुआ देती हूँ अभी तुम लोग कभी भी खुश नहीं हो पाओगे थैंक यू दा मोसाबाय जोङो लास्टनि लास्ट मोसाबाय सिनियर जुनियर नै स्टेजआ बोखारला जोब्बाय ओमफ्रायो दा मिस्टार एन्ड मिस फ्रेसार्सआ सोर मोनखो होनोब्ला देलाय सानलाय नोंथांमोना सोर मोनखो नै बे आर'नाइ गाननाया मोनदों मिस फ्रेसार केमिस्ट्रि डिपार्टमेन्ट 2023 नि मिस फ्रेसार ओमफ्राय मिस्टार फ्रेसारा मोनदों सोर होनोब्ला दहाय खोन्थादोंमोन आङो भिडिअ होखादोंमोन बिथांनि बेनो जाबाय मिस्टार देबाराज बसुमतारी केमिस्ट्रि डिपार्टमेन्ट 2023 नि मिस्टार फ्रेसार बिथाङा जाय थाम्फै बुनायनि एक्टिं खालामनानै इन्ट्रडाक्सन खालामनांदों सिख्ला प्रप'ज खालामनांदों ओमफ्रायो सेंग्रा गोसो एदावगोन मेगन खेबफ्लांगोन होननायखौ मोसादोंमोन ना बेनो मिस्टार प्रग्रामा जोब्बाय अब्ला थांनाय जोबनोसै कैसा लगा गजब हमारा मिस सक्सेस हो गया बहुत अच्छा लगा बहुत अच्छा तुम लोग को कैसा लगा बहुत अच्छा लगा बहुत अच्छा ना